UPPL आरो BPF मोननै दोलोनि गेजेराव बुजाबुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा? मोननै दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, हाइस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि चिरांनि धालिगाव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आनसलिक जि दोलो रिजनेल जि पार्टी दङ, बे पार्टीया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय, आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन, बेखौ फोजोबनानै BSc, BTC आरो BTR गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा? बेनो गुबै मोन्थोरमोन। BTRनि सामाजिक आरो राजखान्थियारि जि थासारि, बे थासारिखौ लानानै जि सावरायबाय थानाय जेफोर खोथा बाथ्राफोर, आरो जेराव मोननै राजखान्थि दोलो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोनोम मोननाय आरो बे सोमावसारनायाव दैदेनबोनाय, नेतृत्व होनाय दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय UPPL आरो BPF मोननै दोलोनि गेजेराव जि खौसेथिखौ लानानै, बुजाबुजिखौ लानानै नैबे साननैसोआव जायफोर खोथा बाथ्राफ्रा दिनै मिडियायाव दान्थे बिदान्थे बा गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि प्रेजेन्टेसन बा बुंलायनाय जि थासारि, आरो बे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथिं बा मेटाराबो बारम्बार फैबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खोथाखौ स्पष्टयै आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खौसे आवगायलांनायखौ जों लुबैयो। बड'फानि जि आदर्श, बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो, आरो माहारिबाद, जातीयताबाद, जातीय चेतनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावबोदों। दा बेखायनो थांनाय 2024 सननि आगस्ट दाननिफ्राय 2024नि डिसेम्बर दानसिम UPPL आरो BPF मोननै दोलोनि गेजेराव बुजाबुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा? मोननै दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ, हाइस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि चिरांनि धालिगाव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आनसलिक जि दोलो रिजनेल जि पार्टी दङ, बे पार्टीया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय, आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन, बेखौ फोजोबनानै BSc, BTC आरो BTR गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगोष्ठीखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा? बेनो गुबै मोन्थोरमोन। नाथाय फैयै फैयै बे हाबाफारियाव, बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोमै जों बिफाव लादोंमोन। मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि लेभेलावबो सावरायलायनाया जादोंमोन, आरो फैयै फैयै डिसेम्बर दाननि उनाव बे सावरायनाया थाबथादों। दा बेखायनो दिनैनि समाव जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फिन खेबसेबाव खौसेथि, गोरोबलायनाय, बुजाबुजिनि खोथाखौ रायखांदों। मानगोनां प्रमद बर' आथिखालनि BTRनि चिफ बिथाङाबो बे खोथाखौ रायखांदों, आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा रायखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन जे दान्थे बिदान्थेया
मोनसे मार्जित मोनसे सिस्टेम आरो मोनसे संजमनि गेजेरजों जाहाथे जालायो खोथा बाथ्राफ्रा जाहाथे गाज्रि लाइनाव थाङा खारन जों दिनैबो हास्थायो दिनैबो लुबैयो जे 34 इयार्स आन्दोलननि बिनिमयाव मोननाय जोंनि जि सेल्फ डिटारमिनेशन जि आत्मनियन्त्रणनि जि मोनसे सिक्स शिड्युल जि बिटिसि बिटिआर बेखौ जोङो बोरैहाय मजबुतै रिजनेल राजखान्थि दोलोनि आवथायावनो जों लाखिनानै दोननो हायो आरो जायफोर राष्ट्रीय दल दङ दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि स्टेटआव बिजेपि आरो मोनसे समाव बिपिएफ हानजायाबो बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन स्टेटआव काउन्सिलाव मोनसे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन आरो दिनै इउपिपिएल दोलोआ बिजेपि दोलोजों बुजाबुजिनि आधाराव सरकार सालायगासिनो दङ जायफोरो नेशनेल पार्टी बिथांमोना जेब्लायबो रिजनेल पार्टीखौ सहाय खालामगोन मदद खालामगोन आशीर्बाद होगोन आरो बुजाबुजिनि आधाराव मालाबा सरकार सालायगोन बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि जि सेल्फ डिटारमिनेशन जोंनि जि बिटिसि बिटिआर जि सिक्स शिड्युल आरो बे 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय जि एरेन्जमेन्टखौ जोङो जुदि मजबुतै खौसेयै बर' जातीय स्वार्थनि थाखाय जोंनि जिखिनि मोनथाय अधिकारखौ लानानै जों जुदि हाबा मावलांनांगौब्ला थारैनो गोलाव समसिमहालागै बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि आन्दोलननि गेजेरजों फैनाय दैदेनगिरि आन्दोलननि गेजेरजों जोनोम जानाय बे हानजा बे दोलोफ्रा पार्टीफ्रा खौसे आवगायलांनानै जुदि सासन खालायोबा सरकार सालायोबा बा बेखौ रायजो राजानि इकुवेल राइट्सनि जास्टिसनि थाखाय हाबा मावोब्ला थारैनो बेयाव बर' हारि आरो गासै हारि माहारिनि मुलाम्फाया जागोन दा बे खोथाखौसो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव हांख्रायदोंमोन हांख्रायनाय बायदि खौसे बयबो बाहागो लादों आरो सावरायनायनि बेलायाव सावरायै सावरायै जेला मोनसे लेभेलसिम सौहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमदों आरो जि लोगो हमनायाव रबिराम नार्जारि मानगोनां एमएलए बिथां खाम्फा बरगयारि मानगोनां बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी हाग्रामा महिलारि जों साब्रै जयै बे सावरायनायाव जों बाहागो लादोंमोन आरो बिथाङा जथेस्थ पजिटिभ खोथाखौ बे समाव बुंदोंमोन बे एखे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथांजों जों सावरायदों आरो बिथाङाबो जथेस्थ पजिटिभै बे सावरायनाया आवगायलांबाय थानांगौ आरो बबे बिन्दुआव सावरायनायनि आधारा जि मोनसे मेकानिजम जि मोनसे परिबेस जिखौ जोङो बिल्डआप खालामनो हायो बिनि थाखाय परिकल्पना खालामनांगौ बा सावरायनानै लामा दिहुननांगौ बे खोथाया दङमोन नाथाय फैयै फैयै नुबाय जे सिडली बाइ इलेक्शननि उनाव मोननै दोलोनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन लेयाराव दान्थे बिदान्थेया सोलिबाय नांलाय खमलाय थासारिया सोलिबाय आरो बे दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय खोथा बाथ्रानि जि मोनसे संजम गैयैनि थाखाय बे सावरायनाया बिनस्त जादों बे सावरायनायनि परिबेस थासारिया नस्त जादों नस्त जानानै दिनैसिमबो बे थासारिया बे लेभेलावनो थादों दा बिसायख'थि फैगासिनो दङ 1-2 मासनि गेजेराव बिटिसिआव बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिखौ लानानै फिन खेबसेबाव दिनै खौसेथिनि बाथ्राया प्रायरिटियाव ओंखारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 जुलाइआव बर'नि गासै माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै जोंनि एक्स बिएलटि एक्स एनडिएफबि आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद आबोफ हारिमु आफाद जातीय दल संगठनखौ लानानै 14टा दल संगठनखौ लानानै जोङो सावरायदों सावरायनायनि गेजेराव बयनिबो खोथाया बेनो सामाजिक भाबै राजनैतिक भाबै बर' हारिनि भबिष्यत आरो गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रिजों हाबा मावलांनांगौबा जों खौसे आवगायलांनांगौ आरो बेखायनो बर' आन्चलिक राजखान्थि दोलोफोरखौ जों खौसेयै ज' आवगायलांनो थाखाय खावलायनांगौ बे खोथाखौ बयबो बेयाव बुंदों आरो बे खोथाखौनो लानानै 14 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसिएटिभआव गासै जिल्ला साब डिभिजन हेडक्वार्टाराव हाजार हाजार लोब लोब बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गौथुमनि दैदेनगिरि आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा राजा लामायाव माने बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो थांनानै थानो हो बड'फानि मोन्थोरखौ अख्राङाव बाराव आरो
माने गासैबो लेभेलाव बे आवाज आरो स्ल'गानखौ होदों। बे मानसिफोरा अरुणोदय नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा आइवाइ न' नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा IBS स्किम नागिरनानै फैयाखै। हारिनि खौसेथि, हारिनि थामोनथा रैखाथि आरो हारिया खौसे आवगायलांनांगौनि थाखायसो बयबो बे रेलियाव हाजार हाजार बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एबसुनि मावथिफ्रा बाहागो लादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे दिनैनि जि थासारि, सामाजिक भाबै समाजाव गावस्रा गावस्रि जोंनि हाबा हुखा, जोंनि श्राद्ध, जोंनि मेल मिटिं, गामियाव सोलिनाय जोङो दिनै खौसेयै जिरायलाया, खौसेयै थांलायलाया आरो राजखान्थियारि जि मोनसे अस्थिरता, माने पलिटिकेल जि मोनसे इनस्टेबिलिटि आरो जोंनि गेजेराव मोनसे सामाजिक जि संघात, दैदेनगिरिफोरनि गेजेराव हान्जाफोरनि गेजेराव जि मोनसे संघात, बेखौ जों मालाबाबो लुबैया। जों जेब्लायबो खौसे आवगायलांनो लुबैयो। दा बेयाव आङो खावलायगोन जे जों जि मोनसे सेटआप, जि एरेन्जमेन्टखौ जों मोनबाय, बेखौ जोङो मजबुतै आवगायलांनांगौब्ला आन्दलननि गेजेरजों जोनोम मोननाय राजखान्थि दोलो UPPL, BPF, आथिखालाव गोदानै जोनोम मोननाय APBC दोलोआनो जाया मानो जों खौसे आवगायलांनांगोन आरो राष्ट्रीय दला जोंखौ जेब्लाबो मदद होनांगोन, आशीर्बाद होनांगोन, हेफाजाब होनांगोन। खारन दिल्ली आरो दिसपुर नङाबा मोनसे काउन्सिलखौ सामलायनाया, काउन्सिलखौ दैदेननाया, काउन्सिलनि जौगानाय बे 35 लाख जाति जनगोष्ठी बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेशना दिल्ली आरो दिसपुरनि हेफाजाब आरो आशीर्बाद नङाब्ला मालाबाबो बास्तबाव बियो जानाय नङा। गोदोबो होदों, दिनैबो होनांगोन, इयुनावबो होनांगोन। नाथाय जोङो जोंनि माखासे बिथिंखौ लानानै जों आवगायलांनायनि थाखाय जोंहाबो एजेन्डा थानांगोन। दा बेखायनो नैबे राजखान्थियारि जि थासारि, दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो खावलायो जे बर' हारिया लुबैयो, रायजो राजाया लुबैयो, आफादफोरा लुबैयो, दैदेनगिरिया लुबैयो, बे दोलोफोरनि सायाव दिनै बयबो मोखां नायनानै दङ, नोजोर होनानै दङ जे बिथांमोना बबेबा बिन्दुआव बुजाबुजिनि आधाराव खौसे आवगायलांनो हायो नामा, बा सावरायलायफिननो हायो नामा, आरो फिन सानफिननो थाखाय पुनर माने बिबेसना खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। खौसे जागोन ना जाया, गोरोबलायगोन ना लाया, बा खौसे आवगायलांगोन ना लाङा, बे समनि खोथा, समनि बाथ्रा आरो दैदेनगिरि आरो हान्जाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। किन्तु जोंनियाव मोनसे आसा आरो मिजिंआ दङ जे खौसे आवगायलाङोब्ला, खौसे सावरायलायोबा माबा नङा माबा मोनसे फिथाइ थायगोन। दा बेखायनो आं खावलायबाय जे जोङो सिरियासलि, डेडिकेटेडलि जोङो हाबाफोरखौ मावनांगोन, सानलायनांगोन, जाहाथे खोथा बाथ्राफ्रा हारिया खैफोदाव फैनाय, हारिया धंस जानाय, समाजा गावस्रा गावस्रि जानाय आरो बेबायदि खोथा बाथ्राफ्रा जाहाथे ओंखारलाया आरो जों संजम आरो सिरियासलि जाति जातीयताबादनि खोथाखौ साननानै 34 इयार्स आन्दलननि उनाव एबसुनि आन्दलन, BLT आन्दलन, NDP आन्दलन, 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय, जिनाहारि आरो मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय आरो नैबे जि ब्लाडशेड भायलेन्सनि बिनिमयाव दिनै जोङो जि मोनसे सान्तिखौ गायसनबाय, बे सान्तिनि गेजेरजों जोङो जाहाथे खौसेथि आवगायलांनो हायो। खारन मोनसे आग्नेयागिरि, मोनसे बेयाव माने मा लाभा बेरफुनाय बायदि मोनसे थासारि जोंनियाव दङमोन आरो जि थासारिया दुंहावनानै दिनै मुलुगाव, भारताव, आसामाव बर'फोरनि आन्दलनखौ सोमोनांहोनानै बिथांमोना संबिधाननि आधाराव अधिकार होनो थाखाय बाध्य जादों। दिनै बियो गुसु जानो थाखाय टाइम नांगोन आरो बेखायनो बेखौ लासैयै सुग्लाय होनानै हारि दानायनि, हारिनि सार्थनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। आं बयखौबो खावलायबाय, जों रावबो दल, रावबो दोलोनि जोङो बिरोधि नङा, रावबो दोलोखौ जों हेंथा हिसाबै साना। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मेइन स्ट्रिमाव थानानै बयखौबो जों आपिल खालामदों आरो बियो जातीय सार्थ, बिटिआरबासि रायजो राजानि सार्थ आरो सिक्स शेड्युलनि आत्मनियन्त्रणनि, सेल्फ डिटारमिनेसननि मजबुत आरो रैखाथिनि सार्थआवसो बे आपिला। गोजोन्थों।